हेलौ लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो दिनै हेपि निउ इयार लोगोफोर दिनै जानुवारि 1 तारिख गोदान बोसोरनि सम नै आं एसे देलायदों निउ इयार नालाय निउ इयारनि एसे बेरायहैनो नागिरदों बोराइजों आंजों बयनिसिमबो आं गोजोननाय आरो आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननायखौ आं बयनिसिमबो जासिहरो इसोरनिसिम आरज खालामो आं जेन बयबो मोजाङैनो मोजां बे बोसोरखौ जेरै बै 2021 खौ बिदाय हरनो हादों मोजाङैनो मोजां जेन बे 2022 खौबो जोङो मोजाङैनो मोजां इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां सोलिलांबाय थानो हायो आं बेखौ जेब्लाबो आरज खालामो आरो आंबो मोजाङैनो मोजां थाथों इसोरनि अननायाव आरो दंगासिनो दङ इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दासान्दि लोगोफोर बिदिब्ला बयनिसिमबो गोजोननाय आरो मोजां हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर दिनै हेपि निउ इयार बिराद मोजां दिन दिनै नै आंबो देलायनानै दङ ओमफ्राय गारामायाबो बारा जाया आंना गगा मोनदों गुजुदों थेवबाबो बेरायनोसै आरो निउ इयार नालाय दसे बेरायनोसै बाहेरायाव दसे थांनोसै लोगोफोर बिदिब्ला बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय बिनि थाखाय आं सरि निमाहा हो लोगोफोर मानोना आं बिराद बेस्थ'आव दंमोन बेखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन बिनि थाखाय सरि लोगोफोर हाजासे निमाहा बिबाय आं लोगोफोरनाव जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो लोगोफोर आं जेसेबां हागौ एसेबां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो थांनोसै आं गारियाव दिन्थिनो हागोन ना हाला मिथिला नायनायसै मारै जायो नायलांदो बिदिब्ला आं अबाव थांनो नागिरदों नै लोगोफोरजों धुनियाफोर मोनबाय बे मा कामाख्या हटेल जानोबा फैनो हागोन बे धुनियाफारा बाजार नि बङाइगाव बारबोनानै दंना मोनसे बेनो आरो थांगासिनो जोङो ओमफ्राय नैबे नि बङाइगाव मा दालां होनो आं मिथिया थांगासिनो नि बङाइगावनि स्टेसन मोननोसै ओमफ्राय स्टेसना बैजों सिदा ससे थांबानो मोनबाय आरो ओमफ्राय जों बेजों हाबबाय थांगासिनो नि बङाइगावआनो नांखाबाय बियो ओमफ्राय दा मा होनो बाइकआव गाखोबाना जेन उनाव गाखोग्रायाबो हेलमेट हमफानांगौ जानानै फैबाय लोगोफोर नङाबा हमो फाइन नांलाबायनांगौ जायोना बेखायनो आं हेलमेट हमलांबाय ओमफ्राय मास्कआथ' थाखानांगौ नै लोगोफोर बङाइगाव कलेज मोनबाय ओमफ्राय बेयो बङाइगाव गार्डेन मा गार्डेन होनो आं मिथिला नामखौ बावबाय नैलायनो बङाइगाव कलेजनि नामा हनै फट' लागासिनो बिराद मोजां नायनो बेखायनो मानसिफ्रा फट' लाबाय थायो इयाव सोरबाफोर लानो गोसो दंबा लाफैनो हागोन बिराद मोजां खाथि खालानि मानसिबो थायो मेरला बङाइगावनि नैबे ITI कलेज जों बङाइगाव मोनफैबाय नायलायदो ए गार्डेन आरोना बङाइगाव गार्डेन नामखौ बावबाय थायो आङो
सैमाया जोंखौ थैहोसिगौमोन एसेयावनोथाय बारस'लाबायना होयो। सहैथारनोसै ससेल'थारसै। नै लोगोफोर जोङो बङाइगावखौ मोनफैमारबाय। ओमफ्राय बियो सिटि लाइफ बाजार स्टाइल बाजार सरि लोगोफोर सिटि लाइफसो होनलायलांबाय। स्टाइल बाजार बियो लोगोफोर। जों बङाइगाव हाबफैबाय। मोनथारनोसै ससे थांबानो मोनबाय जों जेराव थांनो नागिरदों बेखौ। नै लोगोफोर बेयो बङाइगावनि बिशाल मार्केट। जों बङाइगावनि बिशालाव फैदों आरो शपिं खालामनो निउ इयारनि। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर मा मोनो नायलांसै आंबो। नै लोगोफोर जोङो ओमफ्राय लिफ्टजोंसो थांगोन आरो थाबायलांला सिरिजों मेङोना बिरादनो एकदम गोजौ फ्ल'रावसो थांगोन नालाय ओंखायनो लिफ्टजोंसो थांगोन आरो जोङो। लिफ्टआव गाखोबाय एकदम गोजौआव मोनफैबाय जों लोगोफोर। ओमफ्राय मोनफैग्रा थाव नायबाय आरो थाव सोलायनो होननानै थांखादोंमोन नालाय बिशालाव एसेबाबो खम गोलैयो थावआ। लोगोफ्राबो बायनो हागोन बेखायनो जों बिशालावसो लायो आरो थाव बा माबा नांगौ जानाय संसार जानायनि नांगौ जानाय बुस्थुफोरखौ जोङो बिशालावसो लायजोबो आरो बांसिनखौनो। बिशालाव एसे खम मोनो बेखायनो बिशालाव लांफैयो जोङो। थावखौ लानोसै जोङो। लानोसै माने लाबायानो मा लानाय जायो जेबो लायैनि सिगां जों थावखौनो लाग्रोबाय सिगांग्रो। दालिनि ओरैनोबालाय MRP रेट्सआ माबायाव थावआव 189 लिरनाय दं आरो ओमफ्राय बेखौ मोनगोन लयेस्ट दामाव 139निनो मोनगोन। होमबा बेसेबां लाब जाखो जों लोगोफोर अनेक लाब। बेखायनो जोङो बिशालावसो लांफैयो। थ' लोगोफ्राबो लायनो हागोन सोरबाफोर लायनो लुबैयोब्ला। आरो बिराद मोजां जों बेखौनो इउज खालामो आरो। थाव लाखांबाय थाव लाखांनानै ओमफ्राय बोराया बाटार लानो होननानै हाबफैबाय आरो। बाटारखौबो जाखायो नालाय बेखायनो लाखाबाय। 1 बाय 1 फ्रि मोनगोन। लोगोफोर आङो न' मोनफैबाय। न' मोनफैनानै ओमफ्राय मा लादों बेखौ देखायनोसै आरो। नै बियो थाव जों बेखौनो जायो। ओमफ्राय दमासिनिबो नांखागोन नालाय बेखायनो बुरजा लाबोबाय आरो बियो 189आव 139निनो मोनदों आरो बेखौ। ओमफ्राय मोनसेया 185आव ओमफ्राय बेखौ 135निनो मोनदों आरो। जोङो गासै मोनबा लाबोबाय आरो बेखौ
नायनो हागोन नै मोनबा ओमफ्राय बेबो न' सुग्रा नै 99 निनो मोनो बेखौबो लोगोफोर होमबा बेसेबां सेफ जाखो बे न' सुग्रायाबो सेफ ओमफ्राय बेबो सेफ ओमफ्राय आथा मोननै लादों जोङो 5 केजि आटायाबो मोनसे सोबाय आङो 200 मोन आरो 200आव 137 निनो मोनदों ओमफ्राय नैबे बाटार बादामनि बाटार बेयो बेखौ इउज खालामो जोंहा बे मोनसे ओमफ्राय बे बयाम आरो 199 नि मोनब्रै बयाम बेयो मोनब्रैजों 199 आरो थ' बेनो लोगोफोर थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय